गिबियाव जोंनि बिटिआर सरखारनि जानानै आं साफ्रोमबो जोंनि बर' मिडियानि जोंनि मावथि लोगो नोंथांमोनखौ हामबाय होनदों। बे समाव नोंथांमोना जोंनि जा प्रेस मिट बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय। गुबैयै मैया जोंनि आसाम सरकारजों क्लस वेज प्रग्रेस आपडेट खालामनायनि सोमोन्दै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जा जोंनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट साइन्ड मोनसे एकर्ड दङमोन, बेनि सोमोन्दै जों क्लस वाइज प्रग्रेस आपडेट खालामनायनि सावरायलायदोंमोन। बे सावरायलायनाया भेरि भेरि पजिटिभ आरो बेखौनो दिनै रायजो राजाफोरनि जा मोनथिनो लुबैबाय थानाय, बेखौ जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा प्रेस मिटनि गेजेरजों फकास खालामनो नागिरदों। गुबै खोथाया जोंखौ बेखौ लानानैनो गोबां जोंनि पलिटिसियानफ्रा, अपजिसन पार्टिनि मानसिफ्रा जोंखौ क्रिटिक्स खालामगासिनो दङ। साबाबिक खालामनाया, खिन्थु टेकनिकेलि जों माबायदि प्रब्लेमाव दङ, बेखौ जों साफ्रोमबो रायजो राजायानो हमदांनो हादों। कभिडनि थाखाय बोसोरसेखौथ' जों दांनोनो हाखायाखिसै। बाखिया टेकनिकेल प्रब्लेम माखासे दंबावो। गासैबो क्लसफोरखौ इमिडियेटलि माबा खालामनो हानाया, मावफुंनो हानाया गोरलै खोथा नङा। बेनि थाखायनो डिले जालांदों। खिन्थु गभमेन्ट अफ आसामा गभमेन्ट अफ इण्डियानि बिथोन बायदियै खोब खम समनि गेजेरावनो गासैबो क्लसफोरखौ मा होनो मावफुंनायनि थाखाय बिथोन हरदों आरो बेखौ जोंनो हम मिनिस्ट्रिया बिथोन हरनायखौ मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा दिनै सावरायनायनि गेजेरजों जोंनो फोरमायनानै होदों। आरो बावैसोनो बिनि सायावहाय हम मिनिस्टाराबो नायबिजिरगोन होननानै फोरमायहरदों होननानै चिफ मिनिस्टारा बुंदों। जायखिजाया मैया जोंनि जा सावरायनाय, बे सावरायनायनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों, आसाम गभमेन्टआ खोब पजिटिभलि नैबे जि 60था सिट जोंनि क्लसआव लिरखानाय बायदियै होनाय दङमोन, बेखौ होनो थाखाय राजि जाबाय। आरो बेवहाय ओरैबायदि लिरदों, "Government of Assam to Government of India include in the Constitutional Amendment 125/2019 Bill in the upcoming parliament session. Proportion of seats reserved shall be maintained as per current ratio." माने जोंनियावहाय जेरै कारेन्ट रेसिय'फोर दङ, हमनानै ला आउट अफ 40 बेसेबां एसटि सिट दंमोन, बेसेबां मा होनो जेनेरेल सिट, ओमफ्राय अपेन सिट, बेफोरबायदि, ओमफ्राय बाखि साद'आ नमिनेटेड। बे एखे सिस्टेमैनो 60था सिटआबो जालांगोन। बेवहाय खुनु गोनो गोथोनि बाथ्रा गैया। बेनिफ्राय बे 60था सिटखौ गहपुरसिम, दिनैनि जोंनि लखिमपुर जिल्लानि जा नांजाबनाय सिमलगुरिसिम दाजाबदेरनानै 60था सिटखौ दानाय जागोन होननानै मैयानि सावरायनायनि गेजेरजों कनफार्म खालामनाय जादों बा फाइनेल खालामनाय जादों। आरो बेनि गेजेरावनो दा जोंनियावहाय जे दाखालि आसाम गभमेन्टआ गहपुरसिम जोंनो 60था भिलेजफोरखौ डिक्लेयार खालामनानै गालांबाय एक्सटेनसननि थाखाय, बेनि नटिफिकेसनखौ आगष्टनि, नैबे फैगौ दाननि आगष्टनि सिगांनो नटिफिकेसनखौ होगोन होननानै आसाम गभमेन्टआ मैया बाथ्रा होबाय। बाखि जेसेबां गामिफोर हाबनो गोनां दंबावो, जेरै बे 60था रेभिनिउ एन्ड माखासे फरेस्ट भिलेजेसफोर, गोजाम रेभिनिउ भिलेज आरो गोजाम फरेस्ट भिलेजफोर, बे 60थाखौ डिक्लेयार होनायजों लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला आरो मा होनो बिस्वनाथ जिल्ला, बेवहाय जेसेबां गामिफोर सोदेरलांबाय, बे सोदेरनायखौबो बेवहाय दाजाबदेरनायनि बाथ्राखौबो बिथाङा मैया बाथ्रा होदों। रिमेनिं जोंनियावहाय जेसेबां गामिफोर हाबबावनो गोनां दं, फरेस्ट भिलेजफोर, सनितपुराव 1933, बिस्वनाथाव 5879, बेफोर गामिफोरखौबो इमिडियेटलि चिफ मिनिस्टारा मोनसे बिथोन होदों, मोननै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरजों लोगोसे। डिपार्टमेन्टनि जा मा होनो अफिसारफोर, जोंनि मानाव गेदेर इउ जि ब्रह्म बिथांनि दैदेननाय आरो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे खामानिखौ मावफुंनाय जाथों होननानै बिथाङा मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनायनि बाथ्राखौ होदों। गथिखे जों आसा खालामदों अफिसारफ्राबो जोंखौ बे बेलायावहाय आगोल जेरै सापर्ट खालामगोन बिदिनो खालामदों, बिदिनो खालामगोन होननानै। 3 নম্बरावहाय BKWAC नि जा गामिफोर, बे गामिफोरखौ दिनैसिमबो थि खालामनाय जायाखैमोन। बे गामिफोरखौ बावैसोनो अफिसारफोरखौ, मावख'गिरिफोरखौ मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा नटिफिकेसन होनानै क्लियार खालामनायनि बाथ्राखौ जोंनो होदों। नंखायनो BKWAC नि सिङाव थानाय जेसेबां बर' गामिफोर दङ, बै गामिफोरनि डेभेलपमेन्टखौ बा जौगाथायखौ मावफुंनो थाखाय बर' गामिफोरनि नटिफिकेसनखौ बावैसोनो होनाय जागोन। बेखौ बिथाङा एसुरेन्स होदों आरो बे बुस्थुखौ जोङो गोरलैयैनो मावफुंनायनि गेजेरजों बावैसोनो मोननो हासिगोन होननानै जों नै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनाय जादों। 4 नाम्बारावहाय कार्बि आंलंआवहाय थानाय डिमा हासावआवहाय थानाय बर'फोर, जाय ST hills एरियाफोर, हिल्स एरियायावहाय बे हालामनि थागिबिफोरखौ जेरै ST hills होननानै बुंदों, आरो हायेनाव थानाय कार्बि फंबायफोरखौ बा जोंनि फक मा होनो डिमासा जोंनि बिदा फंबायफोरखौ बो बिथांमोननो मा होनो प्लेन ST होनायजों लोगोसे हाजोआव थानाय बर'फोरखौबो हिल्स ST होनायजों लोगोसे बे समयसाखौ समादान खालामनो थाखाय गोख्रैनो बिथाङा एसुरेन्स होदों। आरो बावैसोनो गासैबो माहारियारि आफादफोरजों लोगोसे जोंनि BTR सरकार आरो कार्बि आंलंनि माहारियारि आफादफोर, डिमा हासावनि माहारियारि आफादफोर, बिथांमोननि गभर्नमेन्टनि मानसिफोर ज' जाजायै रायलायलायनायनि गेजेरजों समादान खालामनो थाखाय बिथाङा एसुरेन्स होदों। बयनिख्रुइ देरसिन मोनसे बा गेदेरथार मोनसे खोथाया जादों, आसाम सरकारा जोंनि 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जा एकर्ड, थामथि बर' एकर्ड, बे एकर्डखौ सोमोन्दो लाखिनानै बर'फोरनि सोलोंथाइनि जेंनाखौ सुफुंनायनि थाखाय बे दान फैगौ आगष्टनि सिगांनो चिफ मिनिस्टारा गंजि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ होबाय। लोगोसे जोंनियाव बेसेबां प्राइमारि स्कुलफोर दं, हायार सेकेन्डारि स्कुलफोर दङ, मिडिल स्कुलफोर दङ आरो कलेजफोर थालांबावो, रिमेनिं कलेजफोर थालांबावगोन, बेफोरखौबो काउन्सिल इलेक्सननि सिगांनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ बिथाङा होबाय। गतिके नैबे 6.3 क्लसखौबो मावफुंनायनि खामानिखौ जागायनाया अलरेडि जागायगासिनो दंखायो, मावफुंगासिनो दंखायो। गंजे कलेजखौ होग्रोनानैबो नर्म्सखौ कमप्लिटलि डिफेन्ड खालामालासिनो मा होनो गोनांथि बायदियै बबे बबे जायगायाव स्कुलखौ गायसननाय जादोंमोन, बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै जोंनो एसुरेन्स होबाय। नंखायनो जोंनाव गोबां जोंनि फोरोंगिरि हान्जाफोरा गोबां खेब जोंनि सरखारजों सावरायबाय थादों। बिथांमोना दुखु फोरमायदोंमोन जे थांना थानायनि जिउ राहा आरो दिनै बड'लेण्ड हालामनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायावहाय भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोननि जथेस्थ' अरिहना दङ। जों बिथांमोनखौ सेलुट खालामो। जोंबो भेन्सार स्कुलाव फरायनानैनो दिनै साफा साफा गोजौ थाखोआव दावगानो हानाय फरायसा फरायसुलि जानो हादों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ सेलुट खालामो। आरो बे स्टेट गभर्नमेन्टआ एस माने जोंनि एकर्डखौ बेस खालामनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ एसुरेन्सखौ होबाय आरो जों सानदों बेखौ जोङो खोब गोख्रैयैनो मावफुंनो हागोन। जोंनियावहाय मोनथामसो आरो खोब गेदेरथार नांथाबना थानाय समस्याफोर दंबावो, जाय समस्याखौ लानानै दिनै जोंनि गेजेरावहाय। गोबाङा पलिटिक्स खालामनो नागिरो। जोंनि हान्जायावहाय थायोब्ला बेफोरबायदि समयसाखौ समादान खालामना होगोन मागोन होननानै ब्लेकमेलिंबो खालामबाय थानाय जों गोबां नुनो मोन्दों, खोनानो मोन्दों। दिनै मैयानि सावरायनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जों रोखा खालामनो हायो जे जोंनि जेसेबां मानि एक्स ग्रेसिया आरो रिहेबिलिटेसननि जा पेन्डिं जानानै थानाय, बे पेन्डिं जानानै थानायखौ मैया चिफ मिनिस्टारा मास मोननैनि गेजेरावनो आगष्टनि सिगांनो गासैखौबो स्क्रुटिनि खालामनानै, स्क्रुटिनाइज खालामनानै फोजोबनायनि बाथ्राखौ एसुरेन्स होबाय, अफिसारफोरखौ बिथोन होदों, मावख'गिरिफोरखौ। नंखायनो जोंनि जेसेबां एनडिएफबिफोरनि एक्स ग्रेसिया आरो मा होनो रिहेबिलिटेसन पेकेज, बिनि जेंनायाबो जोबनो थांगासिनो दङ। नंखायनो गासैखौबो जोङो खदालनै खदालथाम जावब्लानो खुसेंग्राखौ मोननाय बायदि साननायजों जाया। नंखायनो धर्ज हैखारै जों एसेबां नेबोबाय हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ मास मोननैखौ जोंनो एसुरेन्स होदों। नंखायनो बे एसुरेन्सनि गेजेरजों जोङो जोंनि जेंनाफोरखौ सुफुंनो हागोन होननानै जोङो मिजिं खालामो। गुबुन फारसे बयनिख्रुइ गेदेरथासिन मोनसे जेंना दंबावो जोंहा, जाय जेंनाखौ लानानै स्पेसियेलि गोबां बेक्तिया क्रिटिसाइस खालामबोबाय थादों। बे जादों जोंनियावहाय एनडिबिएस आरो एनडिबि आरडिनिफ्राय जायफ्रा जेलाव दङ, कनभिक्टेड एन्ड आन्डार ट्रायल, बेखौ लानानैबो मैखोमै जोङो सावरायनाय जादोंमोन। बावहाय मैया मोनसे डिसिसन लानाय जायो। आं बेखौ डिसिसनखौ इंलिसाव लिरनाय जादों, आं फरायथिना होनो नागिरदों। For the NDB cases that are still pending, wherever possible, presidential or governmental pardon shall be requested. Further, for the cases where the records are too old, not easily available, because of which they cannot be solved, the matter will be brought to cabinet, which will recommend the absolving of the cases to the court. बेखौ जोंनियाव माखासे ओरैबायदि फुराना फुराना केसफोर दङ, जाय पुराना केसफोरखौ जिल्ला सोलायनायनि थाखाय बा माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो मोननो हालिया। बेफोर केसखौबो केबिनेटआवहाय पास खालामनानै उइद्र' खालामनायनि बाथ्राखौ मैया बिथाङा होदों। आरो जोंनियाव माखासे जेनेबा हमना ला जोंनि एनडिबिएसनिफ्राय 54सा आन्डार ट्रायेलाव दङ, बेनिफ्राय एनडिबि आरडिनिफ्राय मा होनो स्निसा अलरेडि ट्रायेल जाखाबाय, एनडिबि पिनि एसनिफ्रायनो आरो मा होनो साबा अलरेडि ट्रायेल जाखाबाय। बिथांमोननि केसखौबो गोनांथि बायदियै माबानि जोंनि भारतनि हादर मा होनो हादोरगिरिनिसिम थांनानै बा गभमेन्टनिसिम पारमिसन लानानै माबायदियै गोरलैयैनो बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामनो हायो बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय रिलिस खालामनो हायो, बेनि बेब'स्थाखौ लानो थाखाय चिफ मिनिस्टारा मैया एसुरेन्स होदों आरो बेखौ खोब स्पिडै मावनो थाखाय बिथाङा बाथ्रा होदों। आरो बावैसोनो चिफ मिनिस्टारनि खावलायनाय बायदियै जोंनि बिटिआर सरकाराबो बा सिगनेटरि आफादफोराबो चिफ मिनिस्टारा बेफोर खामानिखौ हम मिनिस्ट्रिनिसिम लाइजाम बा मेम'रेन्डाम हरखांनायनि उनाव बा लाइजाम हरखांनायनि उनाव हम मिनिस्ट्रिखौ लोगो हमहैनायनि बेब'स्थाखौ जोंनि गभमेन्टआबो लागोन होननानै लानायनि थाखाय बा लागोननि थाखाय मानाव गेदेर जोंनि चिफ बिथां प्रमद बर'आ जों मैया सावरायलायनाय जादों। गथिखे जोंहा मोनसे पजिटिभ आसा दङ। बे जोंनि जा गेदेद गेदेद ओरैनो गोबां जोङो बाथ्रा सावरायदों, आं मेइन मेइन माबाफोरखौल' बुंबाय, इमप्लिमेन्टेसननि मेइन मेइन पार्टखौल'। बाखि जों बेवहाय 15-17थासो टटेल जोङो 19था 20था पइन्टखौ लानानै मैया सलुसन खालामनायनि बाथ्राखौ जोङो सावरायदों। आं बेवहाय 6-7थाल' बाथ्रा इम्परटेन्ट गिदिर गिदिरखौल' बुंग्रोनाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गुरैयै दुलाराय बर' रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों, जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेब्लायबो पजिटिभ। जेब्लायबो हारिनि जानानैनो मावगोन। हारिया माबेबा जाहोनाव खैफोदाव गोग्लैनो नागिरोब्ला पलिटिक्सा जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा नङा। हारिनि थाखाय पलिटिक्सखौ कमप्रमाइस खालामनो हायैनि बाथ्रा फैनो हाया। नंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोंखौ मावनायावहाय हेफाजाब होबाय थानो आरो उदाङै माबाफोर जों गोरोन्थि मावदोंबा उदाङै क्रिटिक्स खालामनो जोंनिफ्राय मोन्थाय होनाय जाखायो। मानोना जोङो गणतन्त्र मोनसे भारत बायदि हादोराव दङ, जों बेखौ लानानै मालाबाबो दुखु मोना। खिन्थु जेब्लायबो पजिटिभ क्रिटिक्स खालामनो थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायबाय। Thank you.